Halo logoफोर नै आंहा दिनै दख'ना मोनबाय आरोना आइनिफ्राय आइ बिखुनजोआ होदो नै दख'ना ओमफ्राय बे दख'नाखौ गाननानै दा रंगियाव थांनोसै आरो दख'नानो बायबावनो थांगोन आरो दख'ना बायनो थांगोन दख'ना बायनो थांगोन ओमफ्राय आरो बाजारबो खालामगोन एसे ओंखारनोसै आरो बेखौनो गानगोन आरो मोननैखौनो लोगोफोर नै दख'ना गोदान गाननायनि ओरैबायदि हुदा नांदो आरो ना माने दख'ना गोदान मोनदों नालाय ओंखायनो गाननो जाथारबायमोन उनाव दख'नाया गानथारनाय जाखाबायमोन आरोना दख'नाया गानखांना जानायनि उनावसो माने आङो नुबाय आरोना माने दख'नानि आगरा उल्था जादों होननानै नै आगरानो उल्था जादों आरोना ओमफ्राय आरो गानफिननो गोनां जालायबाय लोगोफोर अखा थांबाय नै थांसै रंगियाव थांनो नागिरदों आरोना दख'ना बायनो मोननैसो बाजार खालामनो थांनो नागिरदों आरो बिहामजो बिखुनजो सानैबो थांनोसै रेडि जाबाय मामा फैसा हर बाजार आंनि फैसा हर फैसा गैया ना चलो उधर चलो बारटायाव सेन्देल नायफैदो जों नै आइनि नैबे जादों गांबा थाइसेखौ ला नैखो ला बेसेबां लादों इमान गिदिर लादों नैफोरखौ ला किमान itu किल' 20 थाखानि ला होमबा दायो नै जिका दोङो फान्थाव दोङो केरेला दोङो भिन्दि दोङो पटल दोङो बाजार मोनबाय नै लोगोफोर बाजार खालामना थांखानोसै आरो थांनानै संनो खानोसै आरो बरियानो लोगोफोर बाजारा जोब्बाय जोंना जाखांजोबखाबाय ओमफ्राय न'आव थांनोसै दा ओमफ्राय नै दख'ना बायबाय सेन्देल बायबाय ओमफ्राय ब्लाउस मेथाइ सेथाइ लाबोजोबखाबाय ओमफ्राय नै आइया थालिर बायदों गुदलुआ जा कुरकुरि जादो आङो आइसक्रिम जादो जाखांबाय आइसक्रिमखौबो नैबे दख'ना सिबाय बाजारा बिराद थबनो जाबाय आरोना एकदम थाब जाबाय आरो बाजारा थांनोसै आरो न'आव आरामनो थांनानै नोंथांमोननो देखायनोसै बाजारखौ मा लाबोखो न' मोनफैबाय नै आबू घर में नहीं है लो जोङो बाजार खालामनाया फैबाय ओमफ्राय मा लाबोदो देखायनि आङो मा दख'ना नै गांसे बे आंनि ओमफ्राय नैबे गांसे बेबो आंनि बे गांनैया आंनि नैबे आइनि सिम्पोल बरिया बे आइनि ओमफ्राय आइनि बे गांनैया लादो 550 बे 550 बे 550 ओमफ्राय नैबे लादो 900 ओमफ्राय बे गोमोआ लादो 800 इमान दाम लानाय जाबाय लायो होमबा सब दाम जाबाय लोगोफोर दख'ना बायनानै गाननो हानाय नंलिया ओरैबायदि दाम बिदि गांनै लाबाय नमस्काराथ' दख'ना नांलिया दख'नाफोरा जोंनिया नंगौ देसन हेभि बाङाय हेभि दानायाव माने टाइमबो लायो आरो हेबनायफोरा नै फुलफोरा बेफोर बानायनायावसो समबो लायो देसनाय लाजायो थेवब्लाबो बिराद दाम जाबाय दख'नाफोरा बेबो मोजां नांदों लानो फिनिया फसन्द जानायमोन आं दख'ना माबोरै बायना गाननो बे आंनि 3000 बे दख'ना
बायद'ब्लाना आंथिया होमब्लाना नैखौसो बरिया नांदो आरो एकदम रेजें आरो नैबे बरियानो रेजेंबो आगरखौबो मोजां नांदो बेसर बिबार नायो बेसर बिबार ना थालिर बिलाइनि गोरलैया सिगांनि दख'नाफोरा नोंबारगौमोनलै आरोना आग्लानि दख'नाफोरा दानि अखानायफोरालाय माथो प्लास्टिकनि बायदि साउन्ड गैया आरो खेबसे गानबानो गाननो गोसो जाया आरो बेफोर दख'नाखौ नै दा ओंखारनायफोरखौ आरोना ब्लाउस पिस थाबाबो सोरनिफ्राय बायदो नै नोंथांमोना मिथियागोन बेखौ नामखौ रङियानि ब्लाउस आइया ब्लाउस लायासै मानो होनबा बिनो मोनदिया आं लाबाय आरो बिदि लाबाय गांसे ओमफ्राय नै बिदि गांसे दा गरमाव गुफुर कालारफोरा मोजांनो गाननो गरमाव गुफुर कालारफोरा मोजां आरोना मारैबा थान्दा थान्दा मोनबाय थायो गानबाथाय ओमफ्राय नै बे सेन्देला बे आइनि सेन्देला बरिया होनदों सेन्देलानो गानाखैनोखा फैनायावनो माबायावनो बाख्लायनायाव गारिनिफ्राय गोग्लैनानै सेन्देलानो गारि सिङावनो हाबहैदो टेम्पु सिङाव नै फाबाय हानायावनो माने टेम्पुआ ओइया माबानिफ्राय दलं सानिफ्राय बाख्लायदोंमोन आरोना बाख्लायनायावनो जोंबो दैमाखौ नायबाय थाबाय टेक्साइनायावनो गोग्लैना हाबाय गोग्लैनानै नै टेम्पु गंसेया साखाथिथिं फैबायदोंमोन आरो बेनि सिङाव हाबना हाबाय गुग्रुजोब्बाय ओमफ्राय सेन्देलाबो हाबदों सेन्देला ग्लासनि मा जागोन मोजांथिया सेन्देला ग्लासनि मा जागौमोन थालिरनि फिथाखौनो जानो गारनाय नै थालिर एकदम बुरजा लाना फैखादों थालिरनि फिथा जासिगोन आरो दोखो बानायनानै ओमफ्राय नै जोंनि बाजारा मोननैल' थाइसुम आरो मुला ओमफ्राय मिथाइ जानि कुदलु आखाइ सुलिया जानोसै गिदिंनो कुदलु नों जानो जा जेनबा जाया बे कुदुलिनि लामनाया हागोन दं नोंसासो खनसे लादों आरो कुदलु गोथाव आंखौ गोथाव मोनाखै आं दा मोनबोलायनो लुगैयो नोंनो फुदला दा बायबाबो लेथ्रासो मोनो दख'नाखौथ' बायनोबो लुगैयो मालायफोरा मोजां गाननाय खिथिसोबा दामखौनो खोनासंनानै आरो लाखांनो बायो आरो एसेनि 2000 3000 दख'ना गांसेयावनो 3000 होना बायनानै मा जागोन देसन खेबसे खेबनै गानबानो आरो गाननोबो आरो इसे जालिया आरो बख'ना नायसन है नोंनि गोदैनोखा ओलोर हेलो क्या करना है देखो अभी देखो जा रहा हूँ बेटा गाना नहीं समझे हाँ बेटा हम जा रहे हो ना नोंसो बराया साजिसदो मरगो बाय लोगोफोर नै दिनै दख'ना मोनजोबदो आरो आङो ना नै बेखौबो माने आइयानो होनाय दख'नाया दिनै थ' आरो
बायनायखिनिखौबो आइयानो बायनानै होजोबदो आरोना आं बायाखै आइयासो बायनानै होदो थ' थेंक इउ लोगोफोर बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै थेंक इउ बयखौबो